खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बिटिआर राजखान्थिनि मोनसे गिदिर बाथ्रा बुंनानै अजद होनाय हितेश बसुमतारीनि मोनसे गिदिर अजद आरो बेनो जाहैबाय हितेश बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोनि सायाव एबा बिपिएफ दोलोनि सायाव बाथ्रा बुंदों एबा अजद दैखांदों एबा बिथाङा फोरमायदों दि दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ बिपिएफ दोलो बायदि जानानै गैलिया गोदोनि बिपिएफ एबा गोदोनि बायदि बिपिएफ दोलो आथिखालाव बिपिएफ दोलोआ नंलिया बे अजदखौ होदों बे अजदखौ आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो फोरमायदोंमोन एबा अजद दैखांदोंमोन दि आथिखालाव बिपिएफ दोलोआ बिपिएफ बायदि जानानै गैलिया बे बाथ्राखौनो फिन आरोबाव बुंबोदों हितेश बसुमतारी बिथाङा जाय हितेश बसुमतारी बिथाङा मोनसे समनि बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि गोख्रों एमएलए मोन बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि गोसोफोरखौ मोजां मोनैनि थाखाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जादों होननानै बिथाङा गावनो फोरमायना लादों आरो बेखौ लानानै दिनै आरोबाव गुबुन मोनसे बाथ्रा बुंबावदों दि बिथाङा फोरमायदों दि दिनैनि समाव बिपिएफआ बिपिएफ दोलो जानानै गैलिया आरो फैबाय थानाय जा बिसायख'थि काउन्सिल बिसायख'थि गेजेराव आरो माखासेल' दं गेजेराव आरो माखासेल' दान दंसै बे बिसायख'थि खाथियाव बिपिएफनि गोबां लिडारफोरा बिपिएफ दोलो नागारगोना रोखा बेखौ आं बुंनो हायो एबा बेखौ आं रोखा बुंनो हायो होननानै बे समाव दाबि दिखांदों हितेश बसुमतारी बिथाङा गोबां बिपिएफनि नेता दैदेनगिरि मददगिरि भटार्सफोरा बिसायख'थिनि सिगां सिगां बिपिएफ दोलो नागारगोना रोखा आरो बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैयोना रोखा बेखौ आं बुंनो हायो होननानै दाबि दिखांदों हितेश बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बिपिएफ दोलोआ जे आथिखालाव माबायदि थासारि बे थासारिनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों हितेश बसुमतारी बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोंना लादिनि ইয়াত আঞ্চলিক দল সরকার বিচাৰো আমি কাৰণ সেই অঞ্চলৰ সামগ্ৰিক উন্নয়ন কথাবিলাক চিন্তা কৰি আমি আঞ্চলিক দলতে আছিলোঁ আগতো আৰু ইউপিপিএল দলো আঞ্চলিক দল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আজি চৰকাৰ চলি আছে কেন্দ্ৰত ৰাজ্যত আৰু বিটিচিখনত নিশ্চিতভাৱে আমি আহি থকা দিনতো প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বতে চৰকাৰ হ'ব মানে সেইটো হাৰিম বুলি নকয় কিন্তু ভিতৰ চৰাত বিপিএফ দল হৈ থকা নাই আৰু কিছুদিনৰ পিছত নিৰ্বাচন সমূহ চাপি অহাৰ লগে লগে বহুত ডাঙৰ ডাঙৰ নেতা কৰ্মীসকল বিপিএফ দল ত্যাগ কৰিব মই সেইটো খাটাংকৈ ক'ব পাৰোঁ।